नैबे कमेन्टआ आंनाव स्पैम बक्सआव फैनानै थादोंमोन ओंखायनो आं बे कमेन्टखौ नुवाखै मैया ओमफ्राय नै जेला एडिटिं खालामनो थांनो नागिरो होमबासो आं बे कमेन्टखौ नुदों थैंक यू सो मच लाइमोन आं बुंनो हाया बेसेबां खुसि आं नोंनि आर्टखौ नायनानै पुरा जों साथामनि आर्ट जे बानायदोंना भेरि नाइस नम्बाजिया दासिमबो नुवाखै आं देखायनो नागिरदों बेनो Look at this. अयो क्या बात है किसने बनाया वाव मैन बे जाहैबाय आर्ट बाय लाइमन पेजआव लाइमन बानायनाय वेरी नाइस यार थैंक यू सो मच दिस इज सुपर्ब सुपर का लाइमन थैंक यू सो मच बिराद गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय थैंक यू सो मच दिनै बिदि नुनानै एकदम इमोशनल जालायलायबाय somebody has commented yeah by doing this very nice I didn't see it was in my spam this thing comment box Okay, it went to it was spam spam. I don't know super thank you so much once again Lyman thank you बेबायदि थेलाफोर फैयो जोंनाव मैगंफोर फाननो नुबाय नोंबाङा मैगं लायदों मैगं टमेट' जोब्बायमोन Good morning everyone Good morning बोलो Good morning, Narira. नानी ने पापा एयरपोर्ट, नानी ने पापा इसका आ जाएगा. क्या बोलता है Good morning guys नै सिखारजोब्बाय जोंहा बयबो ओमफ्राय नम्बाजिया मा बानायगासिनो नायनि क्या बन रहा है भाई hey good morning पराठा बन रहा है प्लेन पराठा चाय बस पराठा मोनजासिगोनलै सायाव दिनै Broken from the start, I am nothing more than roses at the side of a busy road. How I'm crawling. Do you want to open it? Yes. Okay, let's Who do it. would you like me to say happy birthday to? Happy birthday, Licha. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Alexa. Happy birthday to you. ये तो एलेक्सा का बर्थडे हुआ Do you want me to? नानिया हारसिं गेलेगासिनो बेरेफुंजानि गेलेथ'थोंसै दे टिकटक बैन जानायनि उनाव बिराद मानसिफ्रा बेनि उपराव रिएक्शन खालामगासिनो खायफा बुंदों मोजां जादों खायफा बुंदों गाज्रि जादों किन्तु आंनि ओपिनियनखौ सोङोबा नोंथांमोनहा आं बुंगोन मोजाङानो जादों नट अनलि फर नेशनल सिक्युरिटी ओमफ्राय डेटा प्राइभेसिनि थाखाय लोगोसे चाइनाया बेनि डेटाखौ लानानै बिराद गावसिनि स्ट्रेटेजी बानायोमोन इन टर्म्स अफ मार्केटिं इन टर्म्स अफ एडभार्टाइजमेंट्स बे मोनसे एंगल जाहैबाय विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिना स्टार्ट जालायबाय जोंना नानिजों बिमाजों दुगैगासिनो ओमफ्राय एसे खामानिखौ स्टार्ट खालामदिनि दे ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो स्टार्ट खालामसै नायलांदो दे होमबालाय नोंथांमोनहा एसे खामानि मावगोरदिनि दे For a worthy goal. At least I'm not alone in my apathy. There's more. नानिया जोंना बेरेफुंजानि दुगैखांबाय से हेलो एवरीवन ए इधर देखो मामा ऐसे बात नहीं करते देखो इधर ये देखो इधर हाय बोलो नानिया फ्रेश दुगैखांबाय ना Papa, हाँ Papa, हाँ Papa, Christy. मैं फ्रेश नहीं हुआ मेरे को ताना करना दुगैनांगौ पापा को दुगैनांगौ जा मम्मी रेडी कर देगा मम्मी भी फ्रेश हो गया गो Like me, you don't know how to be, how to reach out to the old. मीटिंग जब पहले एम्प्राइड क्या बन रहा है दाल चावल दाल में क्या है दिस वन ड्रमस्टिक दाल सोचना अब ड्रमस्टिक दाल चावल ये करेला
करेला semua tuh करेला तुम्हारा फेवरेट orang चुपचाप खाना ज्यादा बनाया यार tuh दाउदै लायगोन दिनै एसे बायरायाव लाबोखांबायलै नै दैबो जोब्बायमोन फिसा फिसौ जिनिस लाबोनानै फैबाय वीकडेसआवथ' आं थांनो बाथारो बिरादनो मानोना टाइम गैया जायोना जै बायरायाव थांबाय होनबाथाय टाइमा बरबादसै माथो खालामनो उफाय गैया लायनांगौ जायो नै खामानिया माबायदि जायो जोंना देखायनो एखनबा नुम्बासिया मिटिं लागासिनो ओंखाम सङै ओंखाम संग्रा गैया नालाय माथो खालामनो एखनबा बिदिनोसै जोंना नै मालाय नोमबाजैया जागोरबाय मिटिं दंनो ओमफ्राय मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदोंमोन आं नोंथांमोनहानो एज अ फेमिलि नानियाबो देरबाय ट्रेभेल खालामनो हाबाय होननानै लास्ट इयारनिफ्राय जों प्लान खालामदोंमोन कि एभ्रि इयार मोनसे कान्ट्रि भिजिट खालामगोन लास्ट इयाराव थाइलेण्ड थांदोंमोन ओमफ्राय एबारनिफ्राय जों दस्रा कान्ट्रि थांगौमोन आरोखि बे बोसोरनिफ्राय दा नै कर'ना भाइरास जानायनि उनाव गासिबो प्लानानो फेल जाजोब्बाय जोंना जों एथ' खस्थ' खालामो एथ' स्ट्रेसआव थायो एखनबा हलिडेजफ्रा जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जायो ओंखायनो बिदिनो प्लान खालामदोंमोन खिन्थु नै दाथ' जेबो जाला मा जाबावनो जबाइले राइजा पर ये साल फर्स्ट जब स्टार्ट हुआ था ना तो हॉलीडे लिस्ट आया था हॉलीडे लिस्ट में मंडे फ्राइडे छुट्टी मतलब वो जो गवर्नमेंट हॉलीडेज होते हैं ना मंडे फ्राइडे छुट्टी तो वैसा था तो मैं तो बहुत खुश हो गई कि इस साल तो मतलब बहुत सारा ट्रिप मारेंगे बाली जाना था मलेशिया जाना था और बहुत सारी जगह जाना था एक्चुअली मा खालामबावनो नै बेरायनायानो एकदम स्टप जाबाय ना ट्राभेलिंआनो स्टप जाबाय नायनोसै दे भेक्सिनफोर ओंखारबायोबा मोजांनो नोंथांमोनहाखौबो गोदान जायगा दिन्थिलांनो हागोन जोङो जोंनि बेरायनायजों लोगोसे आरो बेजों लोगोसे मोनसे प्लान दंबावोमोन कि आंनि बाइकखौ सोलायगोन एसे एडभेन्चार काम टुरिं बाइक लानो होननानै बंग जाजोब्बाय गासिबो बंग जाजोब्बाय नै रायजोफोर फाइनलि मोनजालायबायलै दिनै जाहा जेबो गैथ्रा खिन्थु सजनाजों दालिजों ओमफ्राय नै मा होनोमोनलाय करेला एवनाय दं एसे ओमफ्राय चाच नानिजों आंजों जानोसै दिनै बोथोरा माथो हांहांथार अखा थाइब्रिगासिनो फिसानो हासिगोनलायदां गोगोमनो देलै लोगोफोर जाग्रोदिनि लोगो मोनफिनगोन थाबैनो गाज्रि दामोनसै इन्होंने क्या बताया वेरी गुड मैंने फोन बनाया अयो इन्हों के बराबर है देखो स्टैंड करो गिर जाएगा गलेगा इतना जैसा है वेरी नाइस हाई फाइव आइदर या आइदर मेंबायले नो मेंबाय दने निम्बाई गेंदा मेंबाय बोलो लोग की कितनी I can see I'm not alone in my empathy. There are ghosts all around and they're telling me I should reach out to the open arms. दुरबायना बै लेकआव नोंथांमोनहा बेबायदि डिफरेंट भेराइटिज अफ बर्ड्स नुगोन बेरायनो मोजां जायगाया दाथ' लकडाउनखाय बन्द दंथ'यो नङाबा बाव सानफ्रामबो जगिं खालामनो बिराद मोजां बे लेकआ सोरबाफोर वाइल्ड लाइफ प्रोफेशनेल फट'ग्राफार्सफ्रा बाव फैनो हागोन नोंथांमोनहा बिराद भेराइटि अफ बर्ड्स नुगोन बाव अखा हागासिनो गोगोमनो बेखायनो बोथोरा एकदम थान्दा जाखाबाय ओमफ्राय जोंनि साडनलि बेंगलराव कोविड केसेस बारायनाया गभर्नमेन्टआ बुंदों कि रिपर्टिंआव एसे गड़बड़ जादों ओंखायनो बे स्पाइकखौ नुनो मोन्दों बे लास्ट वीकनिफ्राय जेसेबांबो स्पाइक जागासिनोमोन 500-600 बिदि सानसेयावनो एसे रिपर्टिंआव मिस्टेक जादोंमोन दा गभर्नमेन्टआ बेखौ क्लारिफाइ खालामबाय PM मोदीनि एड्रेसखौथ' नोंथांमोनहा खोनाखाबाय होनदां बिल' पभार्टि लाइननि जेसेबांबो मानसिफोर दङ बिसिनि फुड साप्लाइआ नभेम्बरसिम एक्सटेन्ड जाबाय मोजां खोथा बियो नेले लोगोफोर फ्रेश जाखांबाय ओमफ्राय सायाबो रेडि जाबाय आंनि लेपटपखौसो नुबाय होनदां नोंबो गैया मालाय
फनाव दं दे होमबालाय साहा लोंगोन दिनै ओमफ्राय आं सानदोंमोन आंनि बाइकखौ सोलायनाय खिन्थु दा राइट टाइम नङा बेखौ सोलायनो थाखाय खिन्थु रिसार्च खालामगासिनो आं माबायदि बाइकआ बायबा साबसिन जागोन जुदि नोंथांमोनहा सोरबाफोर बाइकआव एक्सपार्ट बा खोन्थाहरलै एसे एडभेन्चार प्लास टुरिं बे केटेगरियाव माबे बाइकआ साबसिन जायो दे होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye Skies turn